नै लोगोफोर न'निफ्राय ना सारनानै लाना फैनायखौ मैया समबार नालाय जों मैया न'आव सफैबाय लोगोफोर ओमफ्राय भिडिअ लालायबाय थायासै आं न'आव सफैना खामानियानो ओरैबायदि जाबायना आंना जि जोम ओरैनो थाजोबबाय बिसिना बिसिनि न' बा ओंखायनो भिडिअ लालायबाय थायाखैमोन आङो नै नाया नै बेबायदि गिदिर गिदिरानो लोगोफोर नै एथ' गिदिर ना नै लान्जे मावलायलाबावदोंसो नै लेवार ना मासो सानबावदोंमोन आङो बेबायदि गिदिर गिदिरानो 30थासोल'मोन लोगोफोर ओमफ्राय मागुरा माब्रैल'मोन मागुरा गिदिर गिदिर माब्रैल'मोन ओमफ्राय गासिबो बांसिनानो नै बिदि गोजा लोगोफोर आरो बोरैबाबा नै बिदि गोजा लोगोफोर बे फिसा बायदि गुड मर्निं लोगोफोर बयनिसिमबो आंनि चेनेलाव गासिखौबो बरायहरबाय लोगोफोर आसा खालामबाय मोजां नङा जोंबो मोजाङै दङ नै दिनैनि ब्लगा स्टार्टिं जाबाय फुंनिफ्रायनो आलुजों जागोन नै लोगोफोर आलु हागासिनो दङ दा साराय जानबाय हनै ओंखाम मोनखांबाय नै लोगोफोर दायो आङो खख्लिं बिफां फांसे थैनाय दंमोन जोंनियाव ओमफ्राय खख्लिं बिफाङाव फिथाइ दंमोन आरो ओमफ्राय बे फिथाइया अबेबा मोजां अबेबा गाज्रि अबेबा बेगर दं अबेबा थेफा अबेबा गेसाव ओमफ्राय दा बेखौनो दहाय बिब'खौ बे बिफां खख्लिं थैनायखौ दानना होनायखाय दाननानै होदोंमोन नै बिब'आ ओमफ्राय दाननानै बेबायदि बुद्रुना दोनदों खख्लिंखौ ओमफ्राय आं दा खानोसै नै लोगोफोर अबेबा मोजां अबेबा गाज्रि नायनायावलाय मोजांजोब बायदि नुदों ओमफ्राय अबेबा बेगरा गिदिर अबेबा बेगरा थेफा बेबायदि आरो ओमफ्राय अबेबा जाजायो अबेबा जाजाया बेफोरबायदि जालाजोब्बाय लोगोफोर दा आङो खाबाय थानोसै लोगोफोर बेखौ आदानि जायोना नङाबा ओरैनो सेवनानै थांगोन ओंखायनो लाब्राफोर होलाबायनो होननानै खानानै दोननो नागिरदों आं लोगोफोर आङो ओमफ्राय खाथियाव मानसिफोर दंमोन नालाय ओंखायनो आङो रायज्लायासै लोगोफोर सिरि सिरि भिडिअखौ खालायबाय आं ओमफ्राय लोगोफोर मादलथा सिरि सिरि भिडिअ खालामना लाबाय आङो लोगोफोर आं रायज्लायबाय थायासै बेनिखायनो आङो भइस रेकर्ड खालायनांगौ जाबाय लोगोफोर नै लोगोफोर फिसाजोनि सेन्देलखौ दहाय फुङावनो जराथामखौबो सुनानै फोरानना दोनदों आङो नै लोगोफोर जा थाब थाब लेथ्रा मस्ला लाना फैदोंमोन आं दाख्लै बिजावजालि जानायनिफ्राय नै जा आराम रानजोब्बाय नै अब्लाबो एसे फोरानबावसै लोगोफ्रा ओमफ्राय बयामाव गुदुं गुदुं सोना दोनसै आं ओइ माइ नै खख्लिङा जायगा लांफैदों प्लास्टिकआव सोना दोनसै आं खख्लिं खायाव बानायो बानायाबो माथो दावारे रा दे जा खनसेनो गब जाजोब्बाय आइया बिदि जानानै बोरै जानांगौसै मानो गब जाजोबखो खख्लिं जादों नै बावनो जिरायनानै जाबाय साला खख्लिं जादों मा आथु खुगाया देलाय देलाय अरलाय दे अर दे खुगा देलाय बोरै जादों ओइ सोर हाबांबांनो नाया आंसो नोंखौ नायगोन खख्लिं जानो गोरों आयु बेग होनबाय आंनो खिफिना होबाय नै भिडिअ खालायनायावनो थोद गाज्रि गाज्रिनो सान्दुं गोसाथारहाय मा खालायगोन मा मागोनसो मोनलाजोब्बाय आथिं आखाइ दुंहाव हाव बेरख्रावजोब्बाय बोरैबा मोनजोब्बाय फै सना फैदो फै आबाव गैला अबाव मा होनदों नों अबाव दङ बे नै दाबो गारियाखै नालाय आङो गैला सना जानो हाला फैदो मा बे जाजाला आबाव एम्फौ दङ फैदो जाला सना फैदो जाला मा खोथा मानिखाया ना आंना सनाया खोथा मानिखाया ना जिउ ना एम्फौ दं नामा सुस्रांजोब्बाय आं नै बेसेबांबा बुरजा राननांगौ दङ माला रानबावनांगौ जाखो अमा गुन्दैबो गैला लोगोफोर अमानो माखौ होबावनांगौ आङो नै
नै लोगोफोर जोंना मावजिनि हौवानि गारि दोनग्राया न'आ सेस गब्लंला गब्लंलि जानला मोनला जों नै सेस ओरै हंला ओरै हंथा गोजा जिजोब्बाय खोबखाबिखौ बानायखांनायनि उनावनो बे प्लास्टिकखौ खोबखांनायनि उनाव जा बार अखा फैदों बेजों बुसोमनानै गाज्रि जाबाय बे थानाया थानाय बोसोरसे जालायसै एबारावसो दैज्लां सिगां दा मेसें नालाय बानायसै लोगोफोर ओइ बाबा जोंनि बिस्कुरमा फट' लोगोफोर होमबाबो बिस्कुरमा न' आं बेखौ मावजिनो राना ओइ मा जाखो माबायदिथ' हमा नोंलाय मोजां हमना जानांगौ मोनजाबाय मेथाइखौनो जालाबायला बियो दाना माबा मेथाइ जानानै खनसे गोबानायखायनो गोसोआव थाना थाबाय ना आं जाया मामि दाख्लै गोबा होनो ओमफ्राय खामानि मावनो मेथाइजों बुरखानो नागिरबाबो जाया होनबाय थागोन बियो सिखा गिदिरा सियाराव खावब'दिलायनानै गैला मिनि मादि जादो सना